थ'लोगोफोर नैबे हाबा जाबाय थानायखौ नुदोंना नोंथांमोना थ' बे हाबायानो जाहैबाय बिखुनजो बिजामादैनि हाबा आरोना बेयावबो नोंथांमोना बुजिनाय नङा बिखुनजोजों बिजामादैजों बोरै हाबा जाखो आसुरित मोनगोन हाबानि भिडिअ'आबो जोबाखै आरो दंबावो बिनि सिगाङावनो आं नोंथांमोननो फंनैसो क्लियार खिथाना होग्रोनाय आरोना बुजियाबो जानो हानाय ना खायफा खायफा बिनि थाखायनो खोनासंना लाबानो जाबाय आरो भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय हाबानि भिडिअ'आबो दंबावो थ' खोथाया जाहैबाय नैबे दा हाबा जाबाय थानाय हिनजावा बे मादैनि फिसाजोखौ बे सेंग्राया जायबा हाबा जाबाय थादों बे सेंग्राया गोसथोयोमोन ओमफ्राय गोसथोनायाव बिनि फिसाजोआ बे सेंग्राखौ नेवसिनानै गुबुन सासेजों खारबाय होनदों आरोना थ' बेयावनो बे सेंग्राया मा खालामखो बे सिख्लानि बिमाखौनो लानानै फैबाय जाहैदों हाबा लाबाय जाहैदों फिसाजोखौ मोनैनि थाखाय लागाव दानाबा मा जाबावगोन जाबावदो खिया रखदा मारै जाबावगोनलै गिथाव बाथावसो जालांबाय काहिनिफोरानो मान सनमान सेस जाजोबना होबायलै बिसोरो बांलादेशआव होखारनानै हर बर' रायजोआव दोननाङा बिदि मानसिफोरखौ आसुरित मोनबायलै आसुरित घटना खोनाफेरि जाथाय खोनाबाय थागासिनो मारै जाबावनांगौलै सेंग्राफोर आयु ओमफ्राय गामिनि रायजोफोराबो हाबाखौ होबाय जाहैदों आरोना सिन्दुर थुलायबाय हाबा जालायबाय गासैबो कमप्लिट जालायबाय आरोना बाखि नोंथांमोना नैबे भिडिअ ससेखौ नायना लाबावदो खानायखौ खेव दे खुलुमदो दे हाबा जाबाय होननानै लोगोफोर हाबाया जानानै थांबाय जोब्बाय हाबा जानायखौ उसुबिदा नुदों आरोना जों मानि थाखाय बिदि हाबा होखो मिथिला हाबा होनाङामोन जोंनि बायदिबा इदि फिसालाजों समानखौ बिमाजों समानजों बोरै हाबा होनांगौ ना नोंथांमोना साननानै नायलाय एसे लासिंसिं जायो एसे मा गोबाङानो लासिंसिं जायो जों हिनजाव मानसिफोरखौ बिमा माहारिफोरखौ जोंनि बिमा माहारिफोरखौ मा होनो लाजि फोनांनाय बायदि जादों आरोना आरो जायबा जेनेबा रिलेशनशिपआव आजिखालि दिनाव सोर थाया बयबो थायोना थ' बेफोरबायदि रिलेशनशिपआव थानायफोराबो बिखुनजो बिजामादै बिहामजो बिहाव बिदि मोखां नायलायनो हायै बेफोरबायदिसो खालामना होनाय बायदि जादों बिसिनि काहिनिखौ नुयोबा नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनानै खिथा आं बुंनाया राइट नंगौना नङा ओमफ्राय मैयानि भिडिअआव हाबा जानो थांसै होननानै आं भिडिअखौ होदोंमोन नालाय मैयायो ओमफ्राय गोबां मानसिफोरानो आगैमोना आंखौ सोरबा आब' आंबो हाबा जानो थांसै आब' आंबो हाबा जानो थांगोन होननानै गोबां कमेन्ट खालामदोंमोन मा होनो खालाय हाबाखौ जानो थाङा जोङो आगैमोन मिथिगौ ना थांनाङा बिदि खालाय हाबाखौ जानो गोथार जुलिखौसो जानो थांनांगौ देनां आंनि हाबायाव जानो लेंहरगोन आं नोंथांमोनखौ सबखौबो आगैमोन नेनानै थाथ' ओमफ्राय गुमैखौल' नागिरनानै दोनबानो जाबाय आरोना बिसोरो जुदि आंनि हाबाखौ जानो लुगैदोंबा थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन भिडिअखौ शेयार खालामनानै हो बयबो एकदमबारे शेयार थुसिनानैल' हो ओमफ्राय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान हाबसननानै भिडिअखौ गोदान नायदोंबा साबस्क्राइब खालामना हो बै साइडआव गोजा बटन थायोदि बेखौ थुनानै होबानो जाबाय साबस्क्राइब जागोन आरोना ओमफ्राय बिदिनो मोजां भिडिअ नुबाय थागोन साबस्क्राइब खालामनानै हो अननानै आंखौ थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन बाय बाय लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय